जिना फैबाय? फैदों, नाथाय नोंनिफ्राय जोबथा डिसिसन लानोसो। माने? बिकि, आं नोंखौ सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो दं जायखिजाया मोनसे जब नागिरना ला होननानै, जेराव उननि समफोरखौ गोजोनै बारहोहरनो हायो। नाथाय नों आंनि गासै बाथ्राफोरखौनो इगनर खालामबोगासिनो दं। मिथिगोना नों? आइ आफाया आंनि जुलिनि खोथा सानगासिनो दं। जिना, आं नोंखौ सिगाङावनो बुंखाबायमोन। बे समाव फरायना लाग्रोनायनि सम। आंनि डिग्रियानो जोबाखै। आं बोरै साख्रिखौ मेनेज खालामनो हानो? आरो बे बैसोआवनो नोंखौ नोंनि आइ आफाया नोंखौ मानो जुलि हरनो सानखो? दानि जुगाव बैसोजों जुलि जाला बिकि। दानि असिथु मुगायाव जायनि न'खराव सिख्ला मानसि थायो, गामिनि मानसिफोरा गाज्रि गाज्रि बुंसावलाबायो। जों जोंनि जायगायाव मोजाङैनो थाथों, थेवबो गुबुननि नोजोराव सिख्ला माहारिया जेब्लाबो गाज्रि नोजोरावल' गोलैखायो। जिना, आं डिग्रिखौ फोजोबग्रोना लानोसै। बे बाथ्राखौ आंसो बुजिगोन बिकि, आंनि आइ आफाया नङा। जिना, दिनै नों बेखौनो सानबायबा जासिगोन दे। आंहाबो टिउसन फोरोंनायनि मासाव 8,000सो मोनखायो। 8,000? बास बेनो? बिकि, प्लिज बि सिरियास। दानि जुगाव बेफोर राङा खरसायावनो जोबो, गावनि सेफटियाव नङा। आंखौ आंनि आइ आफाया जायनो जुलि हरनो नागिरदों, बेनि सेलारिया मासाव 60,000। जिना, मोजां मोनलायनाय समावथ' नों रां रुफा साख्रि बाख्रिनि बाथ्राखौ बुङाखैमोन? बेफोर गासैबो सानस्लाबनो हायैयावसो जादों। मोजां मोनलायनाय समाव बयबो बिदिनो बुङो, नाथाय गासैबो नंखाय। जों मानसिखौ मोनबान्दि थांनानै थागोन, बे बाथ्राया नंखाय। बिकि, आंहाबो गोलाव संसार जानायनि सिमां दं। आं आंनि लाइफखौ गावनि आखायाव लाना बरबाद जानो सानाखै। बिमा बिफानि खायसे बाथ्राखौ गनायैयावबो जों गाब्र'नाङो। आंहा बेफोरबायदि फैनानै नोंखौ लोगो हमफैनायनि सम गैला बिकि। नोंबो नोंनि लाइफआव सिरियास जादो। नों बिखौ दासान्दि आं नोंखौ बगरबाय। आं दिनैबो नोंखौ मोजां मोनो, नोंखौनो मोननो हास्थायो। नाथाय आइ आफानि खोथाखौ बारनो हानाय नङा। गुड बाय बिकि। जिना! जिना! मासाव 60,000 रां खामायनाया जोंनि थाखाय आसुगुर गावगासिनोल' खामानि। नाथाय हागोन नों बे खामानिखौ मावनो? डिग्री लानानैबो साख्रि मोननायाव रांनि गोनांथि जायोब्ला उइदाउट एनि डिग्री उइदाउट मानिजोंनो रां खामायनो जुदि हायोब्ला, येस सियर, आइ एम डु इट वेल। दानिया बुंदोल' खामानिया मा? खोनासं, बे बुहुमाव गावखौनो मोजां सिनायथि होनानै रां खामायनो नागिरनाया गोरलै बाथ्रा नङा। जेराव गाज्रि खामानि, बेयावसो रांनि थफ्ला। जोंनि खामानियानो जादों ड्राग साप्लाइ खालामनाय। मोनसे बर' गामियाव दिनैसिम जों फेग्रा बेसाद दैथायहरनो हायाखै, मानोना बै जायगाखौ अमा राजा होननाय सासे दना आवग्रिनानै लादों। बै जायगासिम जुदि नों फेग्रा बेसाद दैथायहरनो हायोब्ला, अब्ला 50% कमिसना नोंनि। आइ वान्ट मानि। आंनो रां नांगौ, बेनिखायनो आं गासिबो खामानिखौ मावनो राजि। केबल बिनो गासै डिटेल्सखौ नों बुजायनानै हो। जागोन सार। आंखौबो सोदो फंबायमोन, आंखौबो सोदो, आंखौबो सोदो। मा जाखो? मा जाबोखो? आंखौ सोरबा गावदों, सोरबा सिगांनि। नोंसोर ना? औ, जोंनो। नाथाय सिगाङाव अमा राजानि मानसि दंमोन।
नोंसोर बेफोरखौ जेबो जिंगासिना न' माला गाबोननिफ्राय माला पास जाबाय थासिगोन साबैसे लोगो दङ ग्रुपआव खिथाना दोनखाजोबदो न' आदा राङा आं गासिबो लोगोफोरनो खोन्थानानै दोनसै नों नेक्स्ट बाराव एसे मालखौ बुरजा लाबोबानो जाबाय अके जागोन दे थादो बिदिब्ला औ दे ओइ बेयाव फैदोलै जिरायदो Oh my god! Drugs? सोर बिलाय मानो फैदों बबेनिफ्राय फैदों मा नांगौ why who is that बस बे जोंनाव हेल्प सिबिदोंमोन जोंबो नोंगौ सानना होसोलांदोंमोन नाथाय जों गिदिंना फैफिननाय समाव गामिनि सेंग्राफोरा ड्राग्स साना गोलैसोना दंमोन जों बेखौ गावनो होनबा हायोमोन नाथाय सोरबा गामि मानसि साननानै जों बेखौ जेबो खालामाखै मासे सोलो गोनां मोसाया जोंनि बे जायगायाव हाबफैबाय नाथाय नैबे अमा राजाया मिथिगौ बे मोसाखौ बबे फानजों सानांगौ Now what's the my game ओम सान राजाई नमो ओम गंगा माई की नमो ओम भैरव कुंड की नमो ओम नमो शिवाय बस बाक्सानिफ्राय फन फैदों बुं जोंनि गेंआव सासे मानसिया फैदों आदा बिनि खामानिया जोबोद मोजां भेरि गुड आरो मोजाङै बे खामानियाव आंनि मुं फैनो मोननाय नङा जागोन आदा नङाब्ला आंनि मुङा जेरै जिर' खामानियाबो जिर' जालांजोबगोन आरो खोनासं आंनि खामानिया जोबथ'नाय नंला जायगासिम मोनहैनाया एसे गोबाव जासिगोन बेखायनो बै सेंग्राखौ खामानियाव मोजां बाहायथ' नो मबाइला आरो बुं खामानिफोरा बोरै सोलिदों एसे मोजाङै सोलिदों बस नाथाय एसे सानैसो मानसिया डिस्टार्ब होदोंमोन बोस्रांना फैजोब्बाय बस दाट्स ए गुड बेफोरसो आंनि मानसि दा बेफोरबायदिनो स्लिम खालामखानांगौ थौ बोरलि मन्दिरसिम थौदो बस बोरो नोंसोरनि माखासे लोगोफ्रा बिसोर फैयासै आदा मानो मिथिगौ ना नोंसोरो माल पास खालामनो बेसेबां प्रब्लेम जायो खल खालामनानै हर बिसोरखौ आंहाबोथ' रिक्सनि बाथ्रा दं ना
बिसोर दिनै फैनाय नंला आदा। मानो थाखाय? मानोना नों जोंनि जे सानायाव नांबाय। अ बिदिबा बियो नोंसिनि प्लेनिंखा? बिनि थाखाय सरि आदा, नाथाय जों गोसो जानानै मावाखैमोन। नायगोनाबो नोंसोरखौ सानसे। आक्रमण! नों जेसेबांखि गिदिर किलार जायाथों मानो अमा राजानि सिखाराव बारग'नो हानाय नङा। नों सोर आं सिनाया, सोरनि थिननायाव नों बेफोर खामानिखौ मावदों आं बेखौबो मिथिया, नाथाय नों जा खामानि मावदों बेयो गोरोन्थि। बुं, सोरनि थिननायाव नों बेफोर खामानिखौ मावदों? मिथिया हसिया आखाइ होनाया मिस्टेक जाबाय मिस्टार अमा राजा। किलारि, येस आइ एम किलारि। नों सानदों नङासै आंखौ गोरलैयैनो हमनो हाबाय होननानै? गोरोन्थि, बे नोंनि गोरोन्थि। मोसाया गोथाङै खाना दोनोब्ला बेफोरबायदिनो नेरखांखायो, नाथाय जेबो गुन गैया। आरे बस, मोसा होननानैबो सनमान होयो आरो गुनबो गैया बुंबावो? दान्दिसे उनाव सक जासिगोन नों मिस्टार अमा राजा। सक? आरो आं दिनैसिम अमा राजानि खामानियाव हेलें होननाय सोदोबानो फैफेराखै, आरो आं सक जानो? मिस्टार अमा राजा, खोनानो मोन्दों नों माथो आंनि सासे मानसिखौ हमना लांदोंनो? थेंक इउ मिस्टार दिबिद, नों फन हरनानैसो कनफार्म जाबाय बे नोंनि मानसि होननानै, नङाब्ला आं बेखौ ओरैनो हगारसिगौमोन। वाइट, बाथ्राया जोबाखैथ'। सोलो गोनां शिकारिजों माबायदि शिकार खालामनांगौ बेखौ आंबो मिथिगौ। नोंनि अनसुलि बिनानाव जिना लोगोनाव फैनाया आंनावसो आलासि जाना दंफैयो, खोनासंनो? आदा, आंखौ लांफैदो, बिसोर आंखौ हमनानै लाबोबाय। जिना जाबाय। गावखौनो राजा सानना लादोंमोन ना नों अमा राजा? दिनै नोंनि बिफा उजिबाय, बेनो जादों बिखि। ओइ बुं, आंनि बिनानावखौ नोंसोर मानो लांदों? मा नांगौ नोंसोरनो? बुं। नोंनो बेफोरनि फिननाय नांगौना नोंनि बिनानावखौ नांगौ? नोंनि बिनानावखौ नांगौब्ला थौ आंनि उन उन। बिमा बिफा आरो बिनानावनि सायाव अननाय दोङोब्ला आंनि मोनफ्रोमबो खामानियावनो आखाइ दाहो, नङाबा नों नङा, नोंनि फेमिलियासो सोरगोआव मोनहैगोन। जानांगौ नोंथाङा बुजिखाबाय। मानसिया एगारना हर। जिना नों? बेकि, नों?
आदा रथ'लाय बेकि थाथ'लाय बेनो नोंनि खामानिया बेनो नोंनि आखुआ आं नोंखौ एसेबां नेहाद आखुनि मानसि होननानै सानाखैमोन सि आंखौ फोथाय नोंदि बिनि बिनानाव आं माब्लाबाबो सानाखैमोन जिना सानाखैमोन नाथाय साननायमोनब्ला आं नोंनि गुबै आखुखौ नुनाय नंलामोन नाथाय दिनै गाव गावनो सोराङाव फैबाय बेफोर गासैबो खामानिखौ आं नोंनि थाखायनो मावदोंमोन जिना बास जाबाय नोंनि खुगायाव जेसेबांखि गोदै राव ओंखारा मानो बे दिनैनि सानाव बेसेन गैया खायसेया मोजां मोनखायो नाथाय खायसेया मोजां मोननायनि एक्टिं खालामफ्लायो जिना ट्रास्ट मी I really love you Don't smart act आं नोंखौ गाज्रि मोनाखै विक्की नोंनि खामानिखौसो आरो बेफोर खामानिखौ आंनि थाखायनो मावदोंब्ला बावगारलां नों आंखौ जिना जिना मा जाबोखो जिनाय आयै बुङाखै मानो मा जादो राजा फिसा मा जाबोखो जिनाया आयै जोंनि जायगाया गाज्रिनि सायाव गाज्रि जाबोगासिनो दङ लाइमोन सेंग्राफोरनो ड्राग्स साप्लाय खालामनाय आरो फेग्रा मुवा बेसाद होफैनाय बिसोरखौ होबथानो थानायाव दिनै जिनाखौ बिसोर हमनानै लांदोंमोन मिथिया होसिया मानोथो होबथालाबायदों नोंलाय जोंनि गथ'फोरानो सांग्रांथि नङाब्ला बहाथो होबथानो हानो नोंलाय आरो जिना नों जुदि आंखौ बिदा सानोब्ला जुदि नों आंनि बिनानावब्ला बावगारलां बे सेंग्राखौ जाय सेंग्राखौ नों मोजां मोनो बेबो आंनिनो सुथुर आरो जाय खामानिखौ आं मोजां मोना बे मानसिया आंनि न'खरनि सोमोन्दो जागोन नोंबोलाय बहाथो मोजां खामानि मावखो हाथियार दैना सोरखौबा मोजां खालामनो हागोन सानदों नोङो दानि दिनाव खुगादों खुगा आखाइदों आखाइ हाथियारदों हाथियार नुवाखै जेसेनो गोदान आफाद दादों एसेनो मानसि थैनाय अनजिमाया बांदों बेनिखायनो हाथियार दैनायखौ गार नों अख्रा जाबा बिसोरबो अख्रा जागोन नों हाथियार दैबा बिसोरबो हाथियार दैगोन आयै आं जा खामानि मावाथों मानो नों बेफोरनि सायाव सोंथि दा खालाम जोबस्रांलायनायानो फैयाथों मानो दावहाया जागायबाय नाथाय बे न'खराव आं आगान होला रथ' राजा थांनायनि सिगां नों आंनि फंसे बाथ्रा खोनासंलां दिनै नोंनि खामानियाव जों रावबो खैफोदाव गोलैनो मोननाय नङा नोंनि जेंसिखौ नोंनो बोस्रांना फैखा जोंनियाव दाफोनां मा जाखो बिकि दिनै सानसे नों बिजोंनो गोदोसोना थाबाय बिदिबा मा जागोन नोंनि देहाया
मा बुंखो नों देहा आदसा नोंनि मानसिया ड्राग्स लायोबा बिस आरो गुबुन लायोबा मा जों जायनो ड्राग्स साप्लाइ खालामो बिसोरबो मानसि जों जायनो ड्राग्स साप्लाइ खालामो बिसोराबो न'खर दङ गुबुना थैयो थाङा बेफोरजों जेबो सोमोन्दो गैया आंनो नांगौ खालि रां न' आं बेफोर खामानिखौ मावनो हानाय नंला डेभिड I can't do this जायनि थाखाय बे खामानिखौ मावदोंमोन दिनै बेनि थाखाय नागारगोन आं बेफोरखौ मा बुंलाबायदों नों बिखि फाग्ला बोरबाय नामा नोङो येस आं फाग्ला जाबाय मिस्टार डेभिड दिनैनिफ्राय नोंनि लामाया नोंनि आंनि लामाया आंनि जुदि नैथि खेबाव अमा राजानि न'खरखौ टारगेट खालामबावोब्ला नोंनि गासिबो खामानियानो हांगार जालांजोबनो हागौ अमा राजानि बिनानावखौ दिखांनायनि प्लेनिंआथ' नोंनिनोमोन गोरोन्थि जाबाय आंनि गोरोन्थि जाबाय बावगारलांदो बेखिनियावनो आंखौबो गोजोन थानो होदो आरो गुबुनखौबो बियो सोलेरनि गाराय नङा बिखि मुलि होबानो हामनो थंजों बिखायाव जिराय थाबखाबाय गोथाङै थानाय मोसाखौ माब्लाबा बिगुरखौनो हाया बेनो आंनि लास्ट बाथ्रा आं दिनैनिफ्राय नोंनि खामानि मावला That's all Leave me alone फिसिजानाय सैमाया गावनि बिगोमाखौनो सोंबाय जायनि थाखाय नों बे खामानिखौ नागारदों बेनि थाखायनो जोबनायाव फैगोन जाय मानसिया जोंनि गेंनिफ्राय लिभ जादों बे मानसिखौ बे बुहुमनिफ्रायनो डिलिट खालाम काहानिया मानिफ्राय जागायदोंमोन बेवहायनो फोजोब आं दंसै आदा नों फैग्रोदोल' बि सेफ आरो खोनासं आं आउट अफ बड'लेण्डआव 1 मान्थनि थाखाय ट्रेभेल खालामनो नागिरदों मोनसे बिग मिशननि थाखाय आरो बै समसिमहालागै नोंसोर आंखौ फन खालामबाबो मोनथ'नाय नङा खामानिफोरखौ मोजाङै माव आरो बै समसिमहालागै बाय मानो आं थाङा बिनि महरखौ नायनो गोसो गैला आं जुदि नों गोसो लानो थाङाब्ला जबरदस्तिबाबो लानाय जागोन मानसिनि आखुआनो जुदि नोंसिनाव दंब्ला नोंसोर आंखौ लांनो हाया ओइ सिख्ला एसेबां अख्रां नोङो ओइ बिसोरखौ बें बोरै रावजों बुंनायखौ मानियाब्ला जुनार आखुफोर दिन्थिनाय जागोन ओइ सिख्ला खोन्थाहैदां बिखिनि मानसिया लांदों होननानै मिन्थौ आंखौ ट्रास्ट खालाम नो प्रब्लेम नाथाय आंनि फेमिलिखौ आखाय होयोब्ला नो फिउचार बोरो आंनि बिनानावा बोरो मा खालामनो लांदों आंनि बिनानावखौ बहा दोनदों आं जेबो मिथिया मिथिया आं जेबो मिथिया दावहाया जोंनि गेजेरावसो बेयाव आंनि फेमिलिखौ लाबोनो नाङा अमा राजा नों आंखौ फोथाय आं दिनाखौ मोजां मोनो मोजां मोननाय मोजां मोननाय बुङो बेखौ नों बायदि जुनार आखुनि मानसिखौ आंनि बिनानावा मालाबा मोजां मोननो हाया जाय बिनानावा हाथियार सोदोबखौनो गियोमोन बेबायदि बिनानावखौ नोंसोरो हाथियार दिखांना लांदों डेभिड आंनि बिनानावा बोरो
वेलकाम अमा राजा वेलकाम। नोंनि बिनानावखौ जों जायाखैथ'। मिन्थिनो मोन्दों नों माथो एखेखौबो गावथारबायनो। माबायदि मोन्दों जोंनि एक्टिंखौ? बुजियाखैना? र' आं बुजायनानि। नोंनि बिनानावखौ बिकिया लाङाखैमोन, जोंसो लाबोदोंमोन। आंनि बिनानावा बोरो डेभिड? नोंनि बिनानावखौ नांगौब्ला आंनि नै बे गानाव थानाय बुलेटजों गावनानै लानांगोन। हागोन नों? नों जुदि गावखौनो गावना लानो हायाब्ला नोंथाङाथ' मिथिखागौ नोंनि बिनानावखौ आं मा खालामनो हागौ। अपसनखौ सिलेक्ट खालामनाया नोंथांनि। रथ' राजा, थांनायनि सिगां नों आंनि फंसे बाथ्रा खोनासंलां। दिनै नोंनि खामानियाव जों रावबो खैफोदाव गोलैनो मोननाय नङा। नोंनि जेंसिखौ नोंनो बोस्रांना फैखा, जोंनियाव दाफोनां। बेफोर बोरै जाजोबखो? नोंथाङा फावगिरिसो, नाथाय जों बे सावथुननि स्क्रिप्ट राइटार। आदा, बेखौ गावनो नाङा। जिनाखौ बे लाबोआखै। नंगौ आदा, जिनाखौ बे लाबाखै। डेभिडनि मानसियासो बिनि मुं लानानै हमनानै लानो थांबाय। डेभिड! रथ' अमा राजा, नोंजों आंबो थांफानि। आंजों थांफानानै नों मा खालामनो? जेराव नोङो डेभिडनिसो खामानि मावो। नों आंखौ फोथाय अमा राजा, आं बिसोरनि हान्जानिफ्राय ओंखारबाय, जायनि जाहोनाव बिसोर आंनि मुं लानानै जिनाखौ हमनानै लांदों। नों जुदि आंखौ फोथायोब्ला जों मोनसे डाबल गेम गेलेनो हायो, मानोना आं बिसोरनि गासै आबदाखौनो मिथिजोबखागौ। जिना रथ'लाय, आंनि बाथ्राखौ खोनासंलाय। बेफोर जाथायखौ आं खालामाखैमोन, बिसोर आंखौ फासायदोंसो। बांद्राय जाबाय नोंनि ड्रामाया। एसेबां जाथायनि उनावबो आं नोंनि बाथ्राखौ माबोरै फोथायनो? नों आंखौ फोथाय फोथाया नोंनि गोसो, नाथाय बेखौ फोथायनांगोन। नोंनि नोंदाया दा खैफोदावसो दं। आदा, मा जादों आदाया? आरो बहा दं? नों न'आव थौदो, आं नोंनो खिन्थागासिनो दं। मिस्टार डेभिड, नोंनि गेमा बेखिनियावनो जोबथाबाय। बे गेमखौनो गेले गेले आं दिनैसिम आंगायबोबाय आरो आंनि गेमखौ फोजोबनो फैदों। अमा राजा बस, बेसेबां मोजां खामानि मावबावनो? दिनै जोंखौबो एसे गाज्रि खामानि मावनो होदो। दिनै नों जेनबाय अमा राजा।
बेयाव गरसेल' गुलि दंसै बे गुलिया नोंनि जिउ लागोन हयथ' आंनि दिनैनि दिनावनो डिसाइड जागोन नों आंनि खामानिखौ होबथानो हागोन ना आंनि खामानिया कन्टिनिउ सोलिबाय थागोन नाउ लेट्स स्टार्ट द गेम एबार आंनि फाला फै नांदोंबा फै फै एबार आंनि फाला नोंलाय आंजों हाखाया नोंलाय आंजों हाखाया दुदां ओइनो बास पुलिस है आंनि खायदाजों खि हायो नोंसोरखौ दिनै गावथारजोबगोन आं सैमाफोर ओ महाराजा मा जाखो नों मा जाखो नों सिखार होनदों महाराजा सिखार होनदों महाराजा